आं नोंखौ सिंजों जोबोद मोथो मोथो लाजायो। आं थांनोसै माब्लाबा मोजाङै रायलायसिगोन। Yes, you can. I come. Come. आदाया मा खामि खुमि होनलांखोथाय जोबोर इंलिस गोरोंथारदां। ओइ फंबाय र' बे लाइजामखौ दाखोरनो है दे। है आंखौ हरदों होननानै जागोन दे। ओइ जाखोर नों लाइजाम थारलै नोंहा दे आयै लाइजाम हाबाब सोर हरनाय बेबा फरायना नायथारसां आयै आगै सनायसै आयै आगै सनाय हाबाब नों आंनि अनजालु सिबिनां मोदाय नों कृष्ण आं राधा नोंखौ नुयिखायनो आंनि गोसोआ फाग्लि बायदि जानानै दङ। आयै हाबाब नों दिनै मुवागाव पार्कआव 12 बाजियाव फै बेवहायनो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ फोरमायलायगोन। नोंनि अनजालि सनाय एसेनोसै। आयै मा मेजेम गोनां लाइजाम बेलाय हाबाब गासैबो भिटामिनानो बाव हाबनानै दंजोबथारो। I भिटामिन U भिटामिन W भिटामिन Y भिटामिन आरो Z भिटामिन हाबनानै दंथारो बेवहाय हाबाब wait 12 बाजियाव बङाइगावनि पार्कआव लोगो हमनो लिंहरदों। नै थांदोंसै फान्थाया लंपेन्ट गस्ला गानै जोमै फान्थिखौ लोगो हमहैनो आगै सना ओम कारतारे प्रथम प्रणव सृष्टि धीति फालनकारि हरिओ তুতি বিক্রম সর্জন ধারণ জয় জ্যোতি জলা নীতি বিহারী হরিও ওম নম শিবায় ওম নম শিবায় आंसो न' गैया नामाब्रा ए बानायसो साम' फै आं गेस नुदोंमोनलै लोगोमबो हान्थारलै हाब फैफेरा मा जालायखो मा खौरां आंनियालाय बहा थांदोंब्रा आंसो ए दङ बानायसो ओइ बुरै नै बानायसो साम' फैदों ए माथो आंनि साम'सो लायो गोबाव जिरायबाय थालालै आंसोखौ एसे नांथ'गौमोन आंनो हा मानो जालायखो फैथ'नाय आंसो मोनसे खोथा हा बेयावनो रायज्लायबानो जाया होमबा फैथ'लै आंसो सेक्रेट खोथा दङ होमबा थु माथो जालायखो बानायसो माथो जालायखो मा हाखु दाखु माबालै आंसो बै बांबुलाव थानाय सनायखौ रायलायना होथारदो अ बे सनायखौ आदसा 2,000 राङा लाखादों न' दे जागोन बानायसो जागोन 100% बे जुमब्रा देवानि थासान्दियाव बेखौ जायाब्ला ओरै जाथारनांगोन आंसो खिन्थु जागोनलै 100% साहा लोंलांदो आनै नांबाय थाला आनै खामानिया फाक्का जाखाबाय आं थांसै आंसो दे जागोन दे हौनै सिख्ला फैमारगौबो नोंसोरो सनायखौ नुदों? गैया जों सिनाया बाथौआवसो दं राधा नै आं कृष्णआव फैबाय राधा मालायफ्रा बेराय थांफिनलाय लांबाय आयै हाबाब मासि गोदै गारां हाबाब आगै राधा नोंखौ नेयैनो आंना 4 घन्टा टाइमा ओरैनो फिउस थांगारदों राधा आंखौ दादां गोसोनाय हौवाया बिदि जायो जाग्राबो लाबोदों नै हाबाब चक्लेटबो लाबोदों बिस्कुटबो लाबोदों नै आरो दंबावो आरो बुट खालायबो दंबावोसो हाबाब जि गोथाव लाबोदों हाबाब रग' जा गथा खियाखै लाव जानानै साव खियाबाब नैलै दंबावोसो आगैनियावनो
आइदै खिनो ओंखारबाय खिनो ओंखारबाय दासो खिबाय ओंखारबाय आइदै दानो आइदै खिनो ओंखारबाय थां बैयाव खिथां बै हाखराव थां बै हाग्राथिं आं बेयाव बै आं हाखराव लाजियो नों दानायहर जागोन दे आं खाथियाव नेगोन आं लाजियो होनबाय नों मेगन मेसेनानै खिथाथ' आं मेगन मेसेनानै नायनायखौ सोलोङाखै आगै नांगौबा आङो मेगन खोबथेना थागोन नै राधा नों खिनाया मासि गोबाव जाखो ना खियासो थाबथाबाय नामा लाव लाव खिखो ना गथा गथा खिखो नोंलाय दाबो खियाखै नामा राधा आं नायनोसै मेगन मा जाखो बेलाय बै नंगौना नङा मा खर' आलदा दख'ना आलदा जानानै थाखो रुंगुलांबायसो नामा बेलाय आच्छा र' खाथि खाना नायफिनसां मा आसुरित गोमोथाव जाखो बेलाय मा खर'जों दख'नाजोंल' थाखो बहाय जाम्बाया नोंगौसो नंथारमारदोंमोन आगै सनाया रुंगु लांमारबायसो नामासै बेलाय बहा थांखो बेलाय हाबाब आगै सनाय नों रुंगु लांमारबायसो अखाफोराव थांखो ना सनि ग्रहआव थांखो ना मंगल ग्रहआव थांखो ना इन्द्र राजासो गोसोखांनानै लांखो ना आथालाव थांखो ना सिलिंआवसो हाबना थाहैखो आगै सनाय नों रुंगु लांमारबाय आगै सनाय आंखौ गारनानै रुंगु लांबाय दिनै जौसे जौखोन्दो थगायजाबाय नों जाम्बा आंजों दिनै एप्रिल फुल जाम्बा एप्रिलनि जाम्बा थगायलायनाय दिन नों समायनाखौ नों समायनाखौ दिनै गासिबो दिनै बाथौनि नायथारां नोंनो नै आयं ओरै फैथ'लाय माबे आयं थारमानि बाथ्राया उल्थां फाल्थां जाजोब्बाय आयं माया उल्थां फाल्थां जाखो आयं बे आइथिं मोनिया गोमस्रांजों हाबाखौ दाजासै बिनिख्रुइ साबसिन साख्रियाल सेंग्रा संबाय आङो मिथिबाय नोङो बै साम' होननाय सेंग्राखौ सिनायगौ आयं आंनि नेमखौ साम' होनो आं बै दालिगावनो सार्भिस मावो बेजोंनो नोंनि जुलिया थाबैनो जाथारनांगौ आयं नाथाय बाथ्राखौ रावनोबो खिथानो मोननाय नङा आयं मने आयं सिरि सिरि मिथिबाय थादो दे आयं आं थांसै जागोन आयं फानाव नाङाबा गला बियो आं सिनायनो दे मेजेम 달래 팜팜 라이터들 मोनबाय गोनलै सुखि इसे सावोलै सिके
गोथाव जाथारगोनलै ना बन्ध' जोंस्रां नोंसोर मा खालामदोंब्रा मौला आदै सान्दुं फेन्दा फै जिरायफै आदै फै आदै फैदो अथुमाय आदै फेन्दा आदै फैदो फै जिरायफैलै आदै मा बिलाय थुले थुवा आदै लबारजों गावदों दाउथु औलै औ आदै थु दे सावदो दे आदै आं नोंनाव शास्त्र मोनसे बुंनो दे मासे गराया हम दे अखायाव खारनानै बिनि बिखुङा दोलाबजोबदों मारै दोलाबजोबदों मिथिगौ ना आं मिथियालै नै आदै खोनासं गराय खारनाय समाव बिनि बिखुङाव सुनै गोथां दङमोन अखा सिरिनाय लोगो लोगो सुनैया गलिनानै बिनि बिखुङा दोलाबजोबदों आदैया थुमाया रोङालै आदै फेन्दा अहेब आदै आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो दै हागोन दे सों दे आच्चा आदै मासे मैखौ उननि आथिंनि आसुगुर आरो खोमायाव खेबसेयैनो बोरै गावनांगौ दे आं हानाय नङालै आदैया मिथिया उननि आथिंजों खोमाखौ ओरै खुरोबा गावनांगौलै आदै नामा आदै आं नोंनाव मोनसे खोथा सोंबावनो दे सोंबादो दे सोर राजाया गस्ला गिन्दि मोनगानिनि जोबोद दुखु जानांदों सोर दे आदै सोर राजाया आं बेखौबो हानाय नङालै आदैया बेखौबो हाया राबनलै आदै राबन राजाया बिनि खर'आ बुरजाखायनो गस्ला गिन्दिया हाबजाया नोंसोर सानैबो खम नङालै आच्चा आदै आं मोनसे सोंबावनो दै सोर मेथाइ खनगिरिया गावनो हारसिंनो मेथाइ खननानै आरो गावनो बुरजा मानसिनि मेथाइ खनफानो हागौ दे आदै आं बेखौबो हानाय नङालै आदैया जेखौबो हायालै खोनासं आदै राबन राजाया मानो होनोबा बिनि खर'आ जिथा सासेया खनग्रोयो आरो गुसाया उन खनफायो ना एसे लोंनो बेदरा आंबो सत आंनि आथिं आखाइया मुनिया जाबाय बे आंनि खाफाला मानो मुनिया जाखो नोंखौ आङो सिंजों साजों मोजां मोनजोबथारोमोन आगै सनाय आं सोरखौ नायनांगौलै आंनि आथिं दोंसे आखाइ मोनसेयानो गोग्गोमोन ना
हामबाय आफा हामबाय आफा हामबाय जाबाय हामबाय आंजों हाबा जाया आफाजोंथ' हाबा जाबाय हामा आफा हामा जोङो हाबा होनो नागिरदोंमोन बेबादि बुंनो हामा आंजोंसो हाबा होगोन आयै औ आफा औ जों सनायखौ नोंजोंसो हाबा होनो नागिरदोंमोन सनायखौ आंजोंसो हाबा होनो नागिरदोंमोन आयै बेफोर गोरोन्थिया गासिबो आंनि जे बिमा मा खालामनो हे सुबुं माहारि नोंथांमोनाबो आंबायदि गोरोन्थि हाबा मावाबालानो गाव गावनि गथ'फोरखौ जोनोमनि सिगां आरो उन सरकारा रां लायाबालानो बिलाइनानै होनाय टिटि बिसिजि डिपिटि आरो पलिअ बेफोरखौ गासिबो गाव गावनि गथ'नो जोनोमनि उन आरो सिगां लाहोथारनांगौ नङाबा उनाव आंबायदि हांमा सुरै खाफाल हमनांगोन गैला हाबा गैला जाथिनि फिसाला साम'जों सावनाया हाबा जाबायनो मा न'नि साम'जों हाबा जाबाय औलै हाबा आरो रुजुंगाखौनो साख्रि मावो होननानै रां लानानै जुमना बिमानिया सनायखौ साम'जों हाबा होबायनो बै समाव सिखाव खावनानै रां होनो हायैनि बै बिथाखौ आंनो फानजोब्बाय अननानैसो थानो होदोंमोन आं बिसोरखौ आरो बै मानसियानो सनायखौ हाबा लाबावबाय र' थाथ' नोंसोरो थांगौ नै साला सालिफोर हामबाय नै सनाय जुमब्रा देवानिया ना आंनि देवान जानानै 2,000 रां लाबाय साला बिदिब्ला नों आगोलनिफ्रायनो लाइजामजों बुंहरब्लानोथ' जायोमोन ना ओरैनोबा साख्रियावला होनब्लाथाय बारसिनलायखायो जोंना न'आ मोनबाय हावनि सनाय जोंनि न'आ आयै आं मन्दिराव हाबा खालामना लाबायलायै लाजियाबो खियानो गैजा नोङा सोरनि लंपेन्ट कट खावनानै हिनजावखौ लाबोखा सनाय खोब मोजां फिसाय हाबा खालामनानै लादों सानदों नङा होमबा नोङो बे थाग्रा न' बे बिथा बे साला सिखाव खावनानै गामियाव बिसाराव थाखा नांनानै बे हाखौ आंनो फानजोब्बाय बहाय जायगा गैला नोंस्रा ओंखारलां गासिबो ओंखारलांजोबदानो बेयाव थानो होला आं नोंसोरखौ बे खथ्रासो आंसो बेखौ खावसो लाबोदों सोरबा सैमाया मानो फास थांनानै फैखो बेथ' बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय आयै सनाय नों मानो बासिनांखोलै सिगाङाव नुबा बिराद गाबगौमोन नों मानो सावनावैखोलै सनाय Bạn tổng công như thật Đâu biết cái gì